बयनिसिमबो आंनि फोरमायनायखौ जासिहरबाय दिनै आं नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लानानै फैगौलायबाय दिनैनि भिडिअआनो जाबाय बिबाजैजों आंजों माने दिनै जोङो दा नै बेलासे आरो 3टा जाबाय पाठसालायाव थांनाय लोगोफोर नै जों दा पाठसाला मोनफैबाय जोंहा सैमानि आदार लाग्रा दखानाव मोनफैबाय नै दा जों हाबनोसै गैया खोमा रावबो जि मोजां मोजां दखानियानो खोबा दखानियानो गैया नै गोबावथ' जाबायमोन नै दिनसो जों पाठसालायाव पानिपुरि जायांदो बारा जायाखै आं मोननैल' जादों माने आं बादोंमोन आरो जानो ओंखायनो नै जोंनियाव गोजौआव गस्ला दखानाव थांदों आरो जोङो एम बाजार जि लोगोफोर गस्लाफोरखौ नायबाय थाबानो जाबाय मोजां मोजां गोलाव गोलाव कुर्ता दंसोगारोमोन मोजां मोजां कुर्ता माखा मोजां आरो आयनाखौबो होथेना दोनबावलायदोसो सारि एरिनियावबो मोनलायो माथो होथेजोबना दोनदों मोजां मोजां बेग कालेक्सन दंसोगारो बेगा जि मोजां मोजांखा जि मोजां मोजां लवार आरो सनाबो मोनसोगारो नै जुरलि बिबारा मोजां मोजांथार सेन्देल दं नै बाजै सेन्देल माखा जोङो दा सेन्देल नायफैलायबाय सेन्देल बेसे मोजां दाना जोंहाथ' फुजायाव गाननो लानोसै सेन्देल मोजां मोजांथार जुथा माखाबो बेखौ मोजां सना नैबायदि होनदो नायनाय मोजां थांदो संना नै दा जों गाहायनि मोनसेयाव थांलायबाय आरो नायनो ड्रेसफोरानो बारा मोजां मोजां गैया सेन्देलफ्रा एसे मोजां मोनदों आरो मुवा लानाय जायो आरो एसे माबायदि खोनानांगौ गाननायखौ गाननायखौ मोजां दोङा गाननाय केमेरा सिङाव गाननो बर'नोसै मोजां ना बेसे 239 लानो नामा ना बबे मोनसे खालामो निलाखौ मोजांसिन दे मोजांथार दा ससमाया मोजां मोजांथार ससमा दं सोरबा मोजां नुगोन सोरबा मोजां नुगोन नायबावो मोनसे भिडिअ लानोसै लां लागोन
मोनाथारबाय नै जों दा थांसै मार्केटनिफ्राय बिराद मोनाबाय आरो जों पाठसालानिफ्राय थांनाया मोनालांसै नै मोनाथारबाय साना हाबबायानो बाजैया सलायबाय दं आं गाखोबाय दं ओइ नायनायाव आंखौ नुबाय दं नै पाठसालायाव मम' जाबाय मम'आ गोथावथार जायो नै ना लोगोफोर आङो दा न' मोनफैबाय न' मोनफैनानै आं नै दा जोंहानि सैमानो आदार होनो नागिरदों आरो जोंहानि माबानो आइसानो आदार होनो नागिरदों आदारा हैनोसै जोंहा दा आइसानो आदारखौ नै आं दा नै आइसानो आदार होनोसै माने दैयाव सोमनानै होबाय आरो ओइ आइसा आइसा मानो एसे दुस्थ' जाखो नोङो मानो एसे दुस्थ' जाखो मा नांगौ बुदरबाय जा मानो एसे दुस्थ' जाखो नोङो ओइ दलथा उन्दु हायाव उन्दु दलथा मानो दलद उन्दुआनो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो हाय लोगोफोर